बोसोरफ्रामबो जेब्लानो बर' थुनलाइ आफादा बेबायदि मिटिं जायो अब्लानो आं थांनाय जायो अबयसे आंखौ हांख्रायहरनाय जायो ओमफ्राय दिनैबो आं तामुलपुराव बे खुंगा 67थि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैनो मोननानै खुसि मोनदों गोजोन मोनदों आङो बायदेवा मेथाइ खननानैनो दिनै नैबेसिम बैसोसिम सफैबाय माबादि नोंथाङा जारिमिनाव मोनबेसे नोंथांनि मेथाइ खननाय जारिमिनाव मोनबेसे मेथाइ खनबोखो आङो मथा मथि आंहा हिसाब दङ माने खम बेसि परिमाने माने खमैब्लाबो आङो 12जौखौ आं रोजाबबाय दासिम आरो नोंथांनि बिहोमाया बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होबोदों नैबे समाव नोंथाङा रायजोफोरनिसिम मा बुंनो सानो आंथ' मा बुंनो दा आंथ' रोजाबनायाव रोजाबबोबाय रायजोफ्रा आजावनानै लाबाय रायजोफ्रा आंनो अननाय होबाय बेनि थाखाय आं मोनो रायजोफोरखौ आं साबायखरल' बावनो हागोन नोंथाङा जुदि स्पेसियेल नोंथांनि 12जौ मेथाइ खननायनिफ्राय दोंसे जुदि नोंथांखौ सोङोबा बबेखौनो खननानै नोंथाङा साबसिन मोनजानानै आं एफाग्राब माने थि बुंनो हानाय नङा एफा गोबां मेथाइ दङ आं मोजां मोननाय नाथाय बबे दोंसेखौ आं मोजां मोनो बेखौ आं थि खिन्थानो हाया माने टाइम लानानै आङो बबेबा समाव हयथ' माने रंजानायनि मेथाइबो रोजाबनानैबो मोजां मोनो अबेबा बायदियाव सिरियास किसुमान मेथाइफोरखौ रोजाबना मोजां मोनो माने सेड संफोरखौ रोजाबनानैबो मोजां मोनो बिदि आरो ओंखायनो आङो थिरां बुंनो हानाय नङा आरो नोंथाङा नोंथांनि जिउ माहारिनि जांख्रिथायारि आरो रमान्टिक मेथाइ खनबोबाय बे बिथिङाव बबे मोनसेखौ नोंथाङा मेथाइखौ खननानै साबसिन आङो बेखौ बुंनो हाया आं बारे बुंनो हाया जेब्ला मेथाइजों लिरनायजों माने देंखोजों गोरोबगोन आं रोजाबनानै मोजां मोनो बेनो आरो रमान्टिकनि खोथा गैया बा हारि सिबिनायनि खोथा गैया माने जिखुनु माने बेबायदि आरो मेथाइ लिरनायजों आरो मा होनो देंखोजों जुदि गोरोबोब्ला आं मोजाङै रोजाबनो हायोब्ला आं मोजां मोनो नोंथांनि न'खरनि सोमोन्दै रायजोफ्रा मिथिनो लुबैयो दा नैबे समाव नोंथांनि न'खरनि साबेसे फेमिलि दङ जोंथ' आंनाथ' फिसाला माने सानै आरो फिसाला गेदेर फिसाजो उन्दै ओमफ्राय फिसाला बिहामजो मोनबाय फिसाजो सासे दं दा 2 बोसोरनि ओमफ्राय दा मा बुंबावनो दुखुनि बाथ्रा मोनसे थांबाय अब्लाबो आं दङ दा बेबायदिनो गोसोखौ एसे हमथानानै थांनाय जानुवारि 27 मायथाइयाव 27 अक्ट'खालि आंनि फिसाया रुंसारि जालांबाय आरो दिनैसिम हयथ' मास मोनथाम जाबाय दा आं गोसो एसे राफोद खालामनानै दं आरो नैबे समाव ससियेल मिडियानि दारा नोंथाङा रायजोफोरनिसिम माबाफोर मेसेज होनो लुबैयो नामा आङो बारा गियान गोनां सुबुं नङा बेनिखायनो मा आङो मेसेजखौ होनो मा बोसोन होनो आंनाव जेबो गियान गैया हिसाबै बुंनो रोङा आङो अब्लाबो आं माखासे बाथ्राखौ बुंगौ सानो नाथाय गोसो सिङाव थायो एखनबा खुगाजों माने बुंनाय हुदा गैया बेनिखायनो आं किसुमान खोथाखौ बुंफुंनो हाया आरोखि दा रायजोफोरनिसिम मा मेसेज होनो आङोथ' गोनो गोथोसो जाबाय दा बेखायनो खावलायनाया आं ओरैसो मोनसेल' बाथ्रा बुंनो सानो जोंनि गेजेराव दा जोंनि हारिनि गेजेरावनो माने गावजों गाव किसुमान एना एनि बा गोरोबलायैखौ एसे नोजोराव गोग्लैदों दा जों गोदोनि जोंनि माखासे मा होनोमोनलाय बे हारि दावगानायनि थाखाय जायफोर मा होनो बेखौ आन्दलनफोर खुंबोनाय बेफोरखौ जों नुबोनाय हिसाबै बे समाव जेरै ज' खुंबोदोंमोन मोनसे माहारिया जोंनिया ज' जाजोबदोंमोन दा आं बेखौनो हास्थायो आरो जेने गावजों गाव एना एनि जायाजासे बे गोदान बोसोरनिफ्राय बयबो जयै अनलायलायनानै जोंनि माहारिखौ मोजाङै जाहाथे फोथांलाङो बोखांलाङो आरो जायफोर दा सरकार सालायनानै दं जोंनि बर' हारिनि माने जौगानायनि थाखाय हाबा मावलांगोन होननानै आं मिजिंथियो बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय बड'सा रादाबनिफ्राय नोंथांनि साबायखर गोजोन्थों